Sini Bubagerani Asaiman Nisa. Dia disebut tahun ini biasa disebut ya Firmani. Kalau Asaiman kalau sering mana bisa tahu. Ini dari bahaya tahu. Orang itu. जों दिनै बुबागारनि आसाइमानि सालकथानि साल' बुबागारनि दागि मुंबायनो जों दिनै चासु PSC o थायो सिनि अर जे बेमार खालाय दंनाय सागनाय जागै दंनाय बर'नो किसा साथाय जों फुङाव थायो बाखायनानै ओमफ्राय अर दिनै तिब्रा मथानि एकाकाय TWF YTF नि अजामार अर गोबां दङ दिनै बरम गोनां साब जुनालनि भाइस चेयारमेन दिनै बरम गोनां नोंखौ दिनै सिमना ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट न खबै गोबां मानसिनि TWF नि बुरि मथानि अजामा जोग्र पतिनो दङ दिनै डक्टर बरम गोनां मौसुमी बर्मा बसुमतानि लगिरिखा जों अमन नायो जे दिनै बुबागरा ब साका हामतंगै दिनै थिनांनि स्वभाव दिनै दफानि स्वभाव हानि स्वभाव बसुनो लगिरिथुन तामनि हिंगाखाय ब सावो बिना आसाइमानि साल' नरक केग्रावै टंथखायै मानिसलाय गोरिरनो तिनिनि साल' नरक साथेरक बागदि रिरक बागदि माइरमरक बागदि हनै तीनरक बागदि हनै अबनो बिनि दागि मुंनो जों बसुइना हरैनो जों तिनि चासुअबो हमथैखायै अरनि बेमार खालायनाय रनो बांनानै गाइसिनि चिनि गोबांआ प्रग्राम दङ चिनि सिमना ब्लक कमिटिनि इंको बाय एक मणिपुरावनो जों चिनि साब जुनार अफिस सुमलि भेलि साब जुनार अफिस नबो जों आरोबो साफाय खालायनाय अमना कारते दाल बिदाल चिनि तिनि प्रग्राम दङ जों बुबागरानो अमन सानाय चिनि सुबामाने बिसिंथिनो जों बुबागरानो अमेसेस न नायो जोंनि नि दागि मानि बाय नि कामन बायना जों सामुं थांनाय एबं थिनांगौ ताङै थांनाय तामनि हिंगाखाय ब हानि बुबागरा जों बिनि वारियर्स नि जेता दायित्वखा बिनि दागि मुंनो जों सुफुंगै रिनानै अबनो सुफुंना बागैनो जों तिनि अर फायलायनोता kita kasih kau lu kurang turun jaga wah dan jaga suba suba ya pak like number dia panda harus time coverage kemudian orang lu kurang ketemu fokus sama ang borongno sanai nogo ang kubuino joto jaga time cover khami afano ondoto bina saiman salo tini sanja jorawo जों nogo mombate kaisa sogoi bubagrani birthday no जों ngko khainani nango nogo bo जों sarigo jati sogoi mankhangkekai doglamo phanongkhun nogo phanongkhun bini munggai kaisa sadi sokan kekai ingkoi mano obno karibo जों gidja rogo mondir rogo ba bibono mosjid rogo thangai kiyang rogo thangai bo जों tini bubagrani munggai dup satrai sogoi mano binayuno kaham kai tonnan bagai logrinan bagai जों dei manta